बाहागोथ' नङा जोङो दिनै गोदानैसो दाफामदों नालाय दा बेहाय जोङो आफादगिरि हिसाबै जोंहा मोननो हाबाय लेनिन स्वर्गियारि आरो नेहाथारि हिसाबै मोननो हाबाय जोंहा बपित ब्रह्म दा बिथांमोननि दैदेननायाव जोङो बाक्सायाव गिबि आनसलिक दा जों दाजेनबाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट हिसाबै आं आसा खालामो बिथांमोना बे ओनसोलनि ट्राइबेलनि समस्या अकल बर'निल' नङा बे बिभिन्न ट्राइबेल जोंनि गेजेराव जाय गावलायनानै दं गावजों बिदा फंबाय अनलायनाया दिनै गोजान जाना दं बिथांमोना जाहाथे बे ओनसोलनि खौसेथिखौ लाबोनानै बे बिटिआरनि जौगाथायखौ पुनर लाबोफिननो हायो लोगोसे ट्राइबेलनि जिथु हरबांगिन उन्न जोंनि बर'ल' नङा एन्टायार राभा गार' सोरबा मिसिं बे ओनसोलाव बिटिसिआव जेसेबां दङ दा बिथांमोनाबो समानै जौगानाय बा मोन्थायखौ मोनो बिनि थाखायनो जों बे आनसलिकखौ गोथार थांखि लानानै दिनै गिबि खेबनि थाखाय केसि आनसलिकखौ जों दिनै दाफुंनो हानाय जाबाय ओरैनोथ' जिल्ला हिसाबैथ' जोङो ओरैनो मथा मथि 10थानि सायाव थांबाय नामा 15थासो थांबाय खिन्थु दा जोंहा माखासे दिनै थांनाय बोसोरावनो जों दानायनि बाथ्रामोन खिन्थु कभिडनि माखासे सिटुवेसननि थाखाय बे समाव जमा जों मिटिं खालामनो हाया मानो हाया बे सिटुवेसननि थाखाय जों हायाखैमोन खिन्थु दा जों लासै लासै दालांगासिनो दं आरो इयुनाव जों थाबैनो जोंनि बे बाक्साखौबो जोङो दाजोबनायनि जों थांखिखौ लागासिनो दङ जोंनि नोजोरा जाहैबाय जोंनि आतसुनि गिबि मोनसे महत थांखियानो जाहैबाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेखौ 100% जोङो प्रटेक्सन होनाय लोगोसे कुनु ट्राइबेलनि जोंनि बिर'धि खामानि जानो मोना लोगोसे नै दा जों सोलिफुबाय थानाय जिथु सरकार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारखौबो जोङो मोननैसो जोंहा बुंनांगौ लागा दङ जेरै ट्राइबेल ओनसोलाव थानाय जेरै दा ट्राइबेल ओनसोलनि हा होनो प्रटेक्सनाव बुलडजार जायगा सोलिगासिनो दं जोंहा उना ट्राइबेल सोरबाफोर जोंनि ट्राइबेलनि बेल्ट एन्ड ब्लकआव अकुपाय खालामनानै हा हु सेनायखौ जोंहा बुंनांगौ गैया देख्रुब बुख्रुब लांजोब खिन्थु जोंनि इन्डिजिनियास पिपल बिथां जोंनिनो दा सान अफ सयल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि बर' फिसा सोरबा मिसिं सोरबा कार्बि सोरबा राभा बिथांखौ उच्चेद खालामनायखौ खिन्थु जोङो नेनानै थानाय नङा जोंनि बे गोदानै दाजानाय आनसलिकखौ आङो बिथांमोनखौ मोनसे एडभाइस होदों जे बे ओनसोलाव जेसेबां ट्राइबेलनि बिर'धि माखासे असामाजिक कान्ड जायो जेरै रेप जेरै किडनेप एक्सटर्सन जोंहा जोंनि ट्राइबेलफ्रा प्राधान्य मोना जोंहा मोनसे जोंनि सायाव मोनसे एट्रसिटिस एक्ट दं बिनि मथे जों एफआइआरखौ लज खालामनांगौ बेखौनो आं दिनै बिथांमोनखौ एडभाइस होबाय लोगोसे अबेबा गामि गफायाव जुदि जोंहा न्याय मोनि जुदि हमना ला ट्राइबेल सुबुं दङ बिथाङा जोंनि बे केसि आनसलिकआ बेखौ दायित्व लागोन बिथांमोना आरो लोगोसे मा जोङो बिदि होखारनाय माने मा आल्टिमेटलि ट्राइबेलखौ माइनरिटि खालामनायसो बियो बेखौ गनायना लानो हानाय जों गनायना लानो हाया जों खुनु पय्ध गनायना लानो हाया बेखौथ' बुंलायनाङा बयबो ट्राइबेलनि रोदा बा बयबो बर' सुबुं सोरबा राभा जेसेबां ट्राइबेल दं रोदा हाबना दं जे जोंनि बे 1 इन्सि जुदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जुदि उच्चेद खालामनांगौबा बेहाय मा जानो थांगोन जोंहा बेखौ बुंनांलायनांगौ जेबो बाथ्रा गैया दिनै मिडियानि सिगाङाव শ্রদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্টৰ আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম চলি আছে যিসকলে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ এতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছ ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব অথবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামবোৰ সমাধান কৰি ল'ব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ সমাধান কৰিবলৈ অসুবিধা হৈছে তেনেহ'লে আপুনি কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত ৱাৰ্ড কমিছনাৰৰ কাৰ্যালয়লৈ গৈ প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মখন সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিত গৈ যোগাযোগ কৰিবও পাৰিব আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰা হৈছে